हेलो लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय बावहरनाय थाबाय। स' लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनखौ आंनि बे इउटिउब प्लास चेनेलाव गासिबो बरायग्रोनाय थाबाय। आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायगोन। स' लोगोफोर नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिखाबाय जानांगौ जोंहा बर'नि एक्ट्रिस मिथि नार्जारि आब'आ जुलि जाबाय होननानै। स' लोगोफोर नोंथांमोना गासिबो मिथिखाबाय मिथि नार्जारि आब'आ उदालगुरि जिल्लानि खैराबारि गामिनि मिथिंगा बर'जों जुलि जाबाय होननानै। जोबनायाव मिथि नार्जारि आब'निसिम मेनि कंग्रेचुलेसन हेपि मेरिड लाइफ। खोनानाय बायदिब्ला लोगोफोर मिथि नार्जारि आब'आ मुम्बाइआवसो हाबा जादों होननानै खोनादों दे। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ आपडेटआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि बे इउटिउब प्लास चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। बिदिब्ला लोगोफोर जोबनायाव गासैनिसिमबो लाभ इउ अल बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन गोदान भिडिअजों लोगोसे।